Abwi, मा खबर? Oh, gabkhw na? Man gabkhw? Oh. Hi guys, welcome back to my YouTube channel. To ang ini moनसे बहुत बढ़िया मोनसे गिफ्ट सफैदों साहा मिथिना आइटोना बेफोर बे गिफ्टआ जाबाय नै जोंहा नखरनि फेमिलिनि फट' आरोना तो थैंक यू सो मच बेखौ माने हरदों आंनि लोगो गोदोनि लोगो सुमिल तो थैंक यू सो मच लोगो हा तो बहुत मोजां नांबाय आंनो माने बावना दंमोन आरो बिदि सुनांगौखौ माने ओरैबायदि खामानि गोसा माने बिदि सुनांगौखौनो बावगारनांदोंमोन आं नै जोंहा आनिनि फिसाजो नै इथिना हर ayo beracok tuh ini udah nih ang ada abo apa ang ay apa ang all family na thank you so much Sumil berani foto ko ruti kantor sara hadang to thank you so much sar sasa army na to thank you so much sir हाबा जानायनि सिगाङावनो आरो एसे फिसा बुस्थु देखायगासिनो नोंथांमोन र' माने जोंनिया नितामनिया एसे प्रेक्टिस खालामगासिनो आरो ना निउ संनि थ' बेखौनो एसे नोंथांमोन एसे देखायना फैनो दै नै आदैया नितामनि बिमा निउ माबा जागासिनो निउ नङा बेयो जास्ट प्रेक्टिस आरो ना माबानि प्रग्रामनि थाखाय बेखौनो एसे देखायना फैनो आंनि नै जोंनिया नायगौ lagi dong. Boria, Talia. Kontan terus dari gaya per. Apa saya? Mobile nunga. Apa saya? Apa saya? Nih practice sekali kan sini. Malah problem deh. Buha. Buha. Wow, kok ready जाना था नोंथांमोना नैबे जाबाय नितामनि बिबै आबै मा खबर अ गाबो ना मान गाबो अ माने प्रेसार जानानै एसे स्ट्रक जानानै एसे माबा जादों आरो दे गाबना दे आबै आंसो दे थ' आङो देखाबाय प्रेक्टिस खालामनायखौ थ' नै जोंहा फंबायजों आंजों थांगासिनो हाबा जानाय किरन फैलाय नै जाफंबायलै या गोजौ जा आफानि बिफंनि फिसाला दादिनि फिसाला आरोना थ' नोंथांमोननि दादिखौ मा बुङो माने आफानि बिफंखौ मा होनना बुङो खाफा दादि होनना बुङो खायफा आं माने बहुत बेलेग दङ आरोना बर'नि गेजेरावनो जोंनि दादि होनना बुङो आरोना दादै आदै बेलेग जायो हा थ' दाइजों थांसै हाबा जानो देखायलांगासिनो गासैखौबो बिनि थ' सोर फैगोन इन्टारनेसनेल नलेज फेस्टिभेल जोंनि बड'लेण्ड इउनिभारसिटियाव थ' कमेन्ट खालामबानो जाबाय दे लोगो मोनगोन गासैबो फैबानो जाबाय थ' आं थांगासिनो गाबोन 27 फेब्रुवारिनि आं मोनायाव थांगासिनो 28 खालि मोनहैगोन आरोना थ' जाय फैयो वेलकाम बहुद इन्जयफुल जागोन दे टटलाबारनि सिख्लाफोर नायनोबा जा मोजां सिख्लाफ्रा सिंगोल गासैबो मा खबर नै जा आदै आदा न'खरनिनो नैबे जा आदै बेयाव माथो बिराद सोलायबाय माथोआ सोलायनाय माथोआ दे माथो एसे सोलायबाय नामा मबाइलाव फैनाय लोगोनो सोलायनो गोनां जायो गुबुनफोरा बुजियाना औ नंगौ बिराद बाथ्रा बुंदों खिन्थु माने जोंनि बाथ्रा गासिबो बुजियाना बेनिखायनो जों माने उपाय गैया एसे सोलायनो गोनां जायो आरो आंबो सोलायो नोंथांमोना बुजिया नङा होमबा नंगौथ' र' लोगोफोर माने भिडिअनि गेजेराव नोंथांमोननो मोनसे साइटनि सोमोन्दै बुंनायदों जेराव नोंथांमोना प्रेडिक्ट खालामनानै गोबां रां खामायनो हागोन ओमफ्राय बेयाव आंनि फेभरेट गेमानो जाबाय लोगोफोर टावार लेजेन्ड आरोना ओमफ्राय बेयाव नोंथाङा टावारा बबेथिं थांगोन बेखौ माने एसे नायबाय थाबानो जाबाय प्रेडिक्ट खालामबाय थानांगोन होनबा नोंथाङा माने गोबां रां खामायनो हागोन बेनिख्रुइ बांसिन प्रेडिक्ट खालामनानैबो नोंथाङा आरो बांसिन माने रां खामायनो हागोन आरोना ओमफ्राय गेमाव लोगोफोर एसे रिक्सबो दङ नोंथाङा एसे माने गाव रिक्स लानानै गेलेबानो जाबाय आरोना नोंथांमोना नुबायना बेयाव माने रां खामायनाया बहुत इजि आरोना ओमफ्राय बेयाव लोगोफोर गोबाव समनिफ्रायनो माने एक्साइटिं प्राइस सोलिगासिनो आरोना बेनिखायनो नोंथांमोना गोबाव खालामनाङा ओमफ्राय बेयाव लोगोफोर मोनसे इभेन्टबो सोलिगासिनो जेराव नोंथांमोना देरहाबा गोबां रां खामायनो हागोन आरोना ओमफ्राय बेजों लोगोसे बेयावहाय लाकि विल स्पिन खालामनांगौ आरोना बेयावहाय लाकि विल स्पिन खालामो बेयाव गोबां लोगोफोर एक्साइटिं प्राइस दं आरोना जेरै इन्टारनेसनेल ट्रिप गेस ओमफ्राय बेजों लोगोसे नोंथांमोना
आरो बिटकइनबो नोंथांमोना देरहानो हागोन बेफोर बहुत बरिया साइट थ' नोंथांमोना साइटखौ भिजिट खालामबानो जाबाय नोंथांमोना गिबियावनो साइन आप खालामबानो जाबाय बेनिफ्राय बे लेफ्टनि टपाव माने लाकि स्पिन दङ बेयाव नोंथांमोना क्लिक खालामनानै विल स्पिन खालामबानो जाबाय आरोना थ' बेयाव नोंथांमोना एक्सपोर्ट एक्साइटिं प्राइस देरहानो हागौ नोंथांमोना इन्टारेस्टेड बा बे भिडिअ'लै नैयाव माने दादै नैबो अमा दादै Oke, lalu kita sedih ini video berdayang tanggasnya Bodoland International Knowledge Festival Bodoland University arena Kokrasaro berdayang orang Guwahati ini ISBT bus station nih. Orang tamu na bawa pun tangga Guwahati ini prectice sukian za para saman za Kokrasaran za bawa pun tangga ISBT pipan za bay balaji tempat khatiya pion so bus menjubar na luxury bus tangga na AC bus tangga na all everything sleeper bus tangga na nih all everything bus menjubar. To naik lagi for so bus dong biao Tinisukia Majuli Jorhat Sipsagar olah na, saya angin bahasa ini bene, Kokrajar. Kalau pergi nas bini video, next video lagi mesti, direct Kokrasaro.